नै मानसिफोरने जानायनि आंखाल जायोब्ला जोङो बेदरनै नायै नै नाथुर बे नै जाख'नो हाया नै दावदैफ्रा नै जानायनि आंखाल गैयालै नै दैफ्रा नै दुंग्रु दङ नै माइरंफ्रा जानायनि आंखाल गैया जोङो नै मानसिफोर रसा नाङोब्ला नै बिदना बिदना बेंगालरावहाय सोरबा जानायनि थाखाय बिराद प्रब्लेम जालाबायनो माथो जोंहा सिन्था गैयालै जानायनि थाखाय बेदरजों ना अनलासो संबावगोन केरेमबो दं नै गेलेनोहाय बिन्दास जाबाय थागोन